खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौदि बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बे बिसानि 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारि जोबखांनायनि उनाव बर' सावथुन मुलुगनि गोबां सुबुंफोरा माखासे सुबुंफोरा गोबां दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मानि बिसानि बे 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारिखौ लानानै गोबां अजद दैखांदों बेनि गेजेराव रबि नार्जारी बिथाङाबो सासे सपन कुमार ब्रह्म बिथाङाबो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मानि बिसानि बे 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारिखौ लानानै अजद खालामदों मोननाय मोनैखौ लानानै अजद खालामदों रबि नार्जारी बिथाङाबो बर' सावथुननि सासे मुंदांखा एक्टर जेराव बिथाङा सासे प्रडिउसारबो होनना बुंनांगोन आरो लोगोसे बे समाव फैला जे बरगयारी बिथाङा रबि नार्जारीजों लोगोसे माखासे जा बर' सावथुन मुलुगनि सोद्रोमाफोरा बिसानि बे 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारिखौ लानानै अजद दैखांग्रा बिथांमोननि सायाव बाथ्रा बुंदों फैला जे बरगयारी बिथाङा रबि नार्जारी बिथाङा थारैनो एबा रबि नार्जारी बिथांनि सायाव मोनसे सोंथि सिखारदों आरो फैला जे बरगयारी बिथाङाबो मोनसे सोंथि खालामदों थारैनो रबि नार्जारी बिथाङा गावनि सावथुनाव बिसानि बे 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारियाव बान्था मोननो लुबैदोंमोन नामा बे मोनसे गिदिर सोंथि आरो बे बाथ्राखौनो बुंदों एबा बे बाथ्राखौनो सोंथि खालामदों फैला जे बरगयारी बिथाङा जेराव नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां नुगासिनो बिसानि बे 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारिखौ लानानै माखासे मानि एबा बर' सावथुन मुलुगनि साफा सानै सुबुंफोरा ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों जेराव सपन कुमार ब्रह्म बिथाङाबो ससियेल मिडियानि गेजेरजों बे एवार्ड होनायखौ लानानै लिरदों एबा पस्ट होदों लोगोसे रबि नार्जारी बिथाङाबो बिसानि बे 6थि बड' फिल्म एवार्ड हाबाफारिखौ लानानै गोबां अजद दैखांदों बेखौ लानानै गोख्रों फिन जाथाय होदों बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावगिरि फैला जे बरगयारी बिथाङा दानिया फैदो बिदिब्ला रबि नार्जारी बिथांनि सायाव फैला जे बरगयारी बिथाङा माबायदि फिन जाथाय होदों जों बिथांनिफ्राय फैला जे बरगयारी बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि दोंमोन किन्तु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसेबो एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो फैलानिख्रुइ साबसिन फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा दा गतिके गावनि सोरजिनाय गावनि बुंनाय गावनि साननाय हमनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो फाग्लायाबो लामा लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया खारन बेखौनो जानानै बे थांनानै थायो गतिके बुंबाया बुंबाय थागोन जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिबो जों साबायखर बावहरगोन अबसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन बिथाङा जयन्त नार्जारीनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारीया गावहानो फिल्म दङ बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारीखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु एनएसडियान मानसि बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा बे फिल्म एवार्डआव गासै मोन 19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन बे मोन 19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारीया बाहागोखौनो लायाखै बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै फैला MCLA दंमोन आङो साबमिटखौनो होखायाखै खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारीनि गोनांथि दं हिसाबै गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारीया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय गोजोन्थों बिथाङा बुंबाय थादों
मोनसे समावहाय जोंनि बे फिल्म एवार्डखौ रावबो प्रडिउसार रावबो डाइरेक्टर रावबो आर्टिस्टफ्रानो जेबो इम्पर्टेन्स होआमोन जेबो भेलु होलामोन जोङो बुथुमसो फिल्मफोरखौ बिहर बुथुम जों बे फिल्म एवार्डखौ खालामनाय जादोंमोन मानोना रावबो भेलु होआ रावबो इम्पर्टेन्ट होआमोन खिन्थु दिनै फैयै बयबो मोननो थाखाय जे हांखुर जाबाय बेखौ लानानै जे दान्थे बिनथान्थे जाबाय बेनि ओंथियानो जाबाय जे बड' फिल्म एवार्डआ दिनै गोजौ मानदान्दानि जाबाय आरो जोङो नुदों जायफ्रा एवार्ड मोनबाय बिथांमोन एवार्ड मोननायफ्रा स्टेजावनो मोदै हुगारदों गाबदों बिनि ओंथियानो जाबाय दिनै बयबो बे बड' फिल्म जा एवार्ड बे एवार्डखौ मोननो थाखाय हांखुर जाबाय आरो बेनि ओंथियानो जाबाय दिनै बे एवार्डआ दिनै गोजौ थाखोनि जाबाय गोजौ मानदान्दानि जाबाय आरो बिथाङा बेजों लोगोसेबो मोनसे खोथा बुंदेरबावनाय खोनादों जे बिथाङा जितु आब' रजनि बसुमतारीनि जा फिल्म गराय फाख्रि बे फिल्मखौ आर्ट फिल्म होननानै बुंदों गिबियावनो आं बेनो क्लारिफिकेसन होगोन बे आर्ट फिल्म नङा आरो बिनि अनगायैबो मोनसे खोथा बुंबावदों जे बे गराय फाख्रिया नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम थांखानायखौ बड' फिल्म एवार्डआव माबोरै बाहागो लाफैखो सोर बाहागो लादों सोर बाहागो लाया जोंहा बेखौ बुंनो गोनां खोथा गैया मानोना जोंनि कनस्टिटिउसनाव बियो लिरनाय गैया जायफोर माने बर' फिल्म दिहुनगिरिफोर जायफोरा बर' फिल्म बानायबाय बिथांमोनानो बे फिल्मखौ साबमिट होनो हायो आरो जों गोग्गानाय मोनदों दिनै नेसनेल लेभेल इन्टारनेसनेल लेभेलाव थांनाय फिल्माबो जे जोंनि बड' फिल्म एवार्डआव बाहागो लादों बेनिख्रुइ गोग्गाथावसिन मा बाथ्रा दं दा आंनि मोनसे बाथ्राखौबो बुंगोन जिहेतु बिथाङा एक्सनाव बहाबा माबा गाव एवार्ड मोननांगौमोन होननानै क्लेम खालामदों दा आङो बेखौ मोनसे बाथ्राखौ बुंगोन जे गावनिख्रुइ मोजांसिन मोनग्रा प्रिथिबियाव रावबो थानो हाया दा आंनिख्रुइ बे फैलाखौ मोजांसिन मोनग्रा बे बुहुमाव रावबो मानसि थानाय नङा दा थिग बेबायदिनो आंनि सोरजिनाय आंनि बुंनाय आंनि मावनाय दांनाय साननाय हनाय गासैखौबो आङो आंनिखौनो साबसिन होननानै साननानै लागोन दा बेबायदिनो बिथां रबि नार्जारियाबो गोलाव सम गेप्सनि उनावहाय फिल्म मोनसे सोरजिदों निस्सय बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन आंनियानो हामसिन होननानै साननो हायो क्लेमबो खालामनो हायो आरो बुंनायनिबो मोन्थाया दं दा बिथाङाबो सानगोन आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननानै दा आंबो सानदोंमोन मोनसे समाव खारन जोंबो फिल्म बानायो हिसाबै हायनामुलि फिल्मखौ जोङो फिल्म एवार्डआव साबमिट खालामदोंमोन बाहागो लादोंमोन बै समाव आंबो सानदोंमोन हायनामुलिखौथ' बयबो मोजां मोनो बयबो मोजां होननानै बुङो माथो गतिके जोंनो एवार्ड मोनगोन आंनि फिल्मानो एवार्ड मोनगोन होननानै आं सानदोंमोन खिन्थु नाथाय जेला फिल्मखौ साबमिट होखांनायनि उनावहाय मोनसे बे एवार्ड मोनाखिसै अब्लासो आंबो बुजिदों माथो आंनिख्रुइबो साबसिन खालामग्रा दङ थ' बिथाङाबो सानगोन साननाया गाज्रि नङा आंनियानो साबसिन जादों आंनियानो मोननांगौमोन होननाया गाज्रि नङा बिथांनियाबो खारन आं दहायनो बुंनाया गावनिख्रुइ साबसिनलाय सोरथो गुबुना गावखौ मोजां मोनग्रा थानो फैलानिख्रुइ साबसिन फैलाखौ मोजां मोनग्रा बे बुहुमाव रावबो गैया आंनि हिन्जावाबो आंनिख्रुइ आंखौ साबसिन मोजां मोननो हानाय नङा दा गतिके गावनि सोरजिनाय गावनि बुंनाय गावनि साननाय हमनायखौनो गासिखौबो राइट साबसिन होननानै सानो दा गतिके बिथाङाबो बिदिनो सानदों दा जियानो जा आं बेखौनो बुंगोन बुंग्रायाथ' बुंबाय थागोन नङा होमबा बोरमाया मा जायो मा जाया फाग्लाया मा बुङो मा बुङा बोरमाया थास' बिलाइखौ जायो बोरमाया थास' बिलाइजोंनो उदै बुङोब्लालाय बोरमाखौलाय मानो बादा होनो नङा होमबा सासे फाग्लाया सोरखौबा रायख्रावलाबायनानै ओंथि गैयाजासे बेजोंनो बेहा गोजोननाय मोनोब्ला बेखौलाय मानो बादा होनो फाग्लायाबो लामा थाबायनानै लामायाव जि गोलैनानै थानाय जाग्रा आदार मोनो बेखौनो जालाङो बेखौ जाना होननानै बुंनानै बादा होनायनि ओंथि गैया खारन बेखौनो जानानै बे थांनानै थायो गतिके बुंबाया बुंबाय थागोन जोंहा बेयाव बुंनो गोनां खोथा गैया खालि जोंहा नैबेखौल' बुंगोन जायफोर बिथांमोना बे माबायाव हाबाफारियाव बाहागो लाबाय बिथांमोनखौ साफ्रोमनिसिबो जों साबायखर बावहरगोन अबसे आं मोनसे खोथाखौ बुंबावनांगोन बिथाङा जयन्त नार्जारिनिबो खोथा बुंदों जे जयन्त नार्जारिया गावहानो फिल्म दङ बिथाङा माबोरै जुरि बर्डनि मेम्बार जाखो होनना फार्स्ट अफ अल जयन्त नार्जारिखौ जोङो सासे बिथाङा जिहेतु एनएसडियान मानसि बिथाङा ड्रामानि जितु एकाडेमिक नलेजआ दं हिसाबै बिथांखौ जोङो जुरि बर्डजों लोगोसे सापर्टिं जुरि हिसाबैसो लाखिनाय जादों आरो गुबै बाथ्राया जाहैबाय मा बे फिल्म एवार्डआव गासै मोन 19 फिल्मफ्रा बाहागो लादोंमोन बे मोन 19 फिल्मनिनो मोनसेबो फिल्मावहाय जयन्त नार्जारिया बाहागोखौनो लायाखै बिथांनि फिल्मा दंमोन रोदाया बे फिल्म एवार्डआव बाहागोखौनो लायाखै फैला MCLA दंमोन आङो साबमिटखौनो होखायाखै खारन जोंनो जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिनि गोनांथि दं हिसाबै गतिके जुरि बर्डआव जिहेतु जयन्त नार्जारिया सापर्टिं जुरि हिसाबै थागोन हिसाबै बे फैला MCLA सावथुनखौ जोङो साबमिसनखौनो होखायाखै दा गतिके बिथांनि बेखिनिखौबो आं क्लियारिफिकेसन होबाय गोजोन्थों